हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय थाबाय। रेलवेआव साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय फैदों मोनसे जोबोरै मोजां खौरां। जुदि नोंथाङा जि पास जाबाय एबा HSLC पास जाबायब्ला बेयो नोंथांनि थाखाय जोबोरै मोजां खौरां जागोन आरो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नर्थ सेन्ट्रेल रेलवे बेनि थाखाय गासै भारतनिफ्राय गोसो गोनां सुबुं बिथांमोननिफ्राय आर'जलाइ हांख्रायनाय जादों। जुदि नोंथाङा 15निफ्राय 20 बोसोरनि गेजेराव दङब्ला बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। वायरमेन, इलेक्ट्रिशियान, फिटार, कारपेंटार बायदि गोबां पस्टनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनाय जादों। माबोरै एप्लाइ खालामगोन, बेसेबां फिस नांगोन, लास्ट डेट, बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। नोटिफिकेशनाव फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ खमैबो 15निफ्राय 24 बोसोर बैसोनि गेजेराव थानाय जानांगोन होननानै बुंदों। नाथाय माखासे केटेगरिनि थाखाय बेवहाय एज रिलेक्सेसन थामहिनबा बैसोनि रेहाय होनायबो नुनो मोनदों। स' बेवहाय फोरमायनाय बायदि SC ST बा OBC केटेगरिनि थाखाय 5 बोसोरनि एज रिलेक्सेसन खालामनानै होनाय नुनो मोनदों। बेबायदिनो OBCनि थाखाय 3 बोसोर आरो जायफोर बिथांमोनानोखि हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय 10 बोसोर आरो बेबायदिनो जायफोर बिथांमोनानोखि एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखायबो 10 बोसोर रेहाय होनाय जादों। बेवहाय जुदि नोंथांमोना बेथनखौ नायोब्ला बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनगोन पस्ट वाइज आरो केटेगरि वाइज नोंथांमोननि बे बेथना लेभेल वाइजआव जागोन। स' बेबायदिनो नोंथांमोननि जे जागायनाय बेथन बे थागोन 10,000निफ्राय 52,900सिम जागोन होननानै बेवहाय फोरमायनानै होदों। सोलोंथाइ, बेफोर पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि सोलोंथाइया बेसेबां जानांगोन बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों। एडुकेसन क्वालिफिकेसन, नोंथांमोना खमैबो मेट्रिकुलेसन नङाब्ला 10 क्लास पास जानाय जानांगोन। बेवहाय 10 नङाब्ला मेट्रिकुलेसनाव नोंथांमोना 50% मार्क्स लानाय जानांगोन होनना बुंदों। लोगोसे नोंथांमोना ITI थानाय जानांगोन। ITI कमप्लिट जानाय जाब्लासो नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे ITI NCVT थामहिनबा ACVT आनो जाया मानो, NCVT थामहिनबा नेशनेल काउन्सिल अफ भकेशनेल ट्रेनिं आरो SCVT माने स्टेट काउन्सिल अफ भकेशनेल ट्रेनिं, बे मोननैनि जायखिजाया मोनसे सार्टिफिकेट थायोब्लानो नोंथांमोना बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों गोबां रोखोमनि पस्ट दङ। नोंथांमोना बेवहाय बबे ITI ट्रेडखौ लानाय नोंथांमोना बे ट्रेड बायदियै नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों गिबियावनो दङ फिटार, बेनि थाखाय नोंथांमोना ITI ट्रेड फिटार लानाय जानांगोन। बेनिफ्राय वेल्डार, बेनि थाखाय नोंथांमोना वेल्डार GE लानाय जानांगोन। बेनिफ्राय आर्मेचार वेल्डार, बेबायदिनो मेसिनिस्ट, कारपेंटार, इलेक्ट्रिशियान, पेन्टार, मेकानिस्ट, इनफरमेशन एन्ड कमिउनिकेशन टेक्न'लजि, बेबायदिनो क्रेन, ड्राग्समेन, स्टेन'ग्राफार हिन्दी बेबायदि लानाय जानांगोन। स' बेबायदिनो नोंथांमोना जे ट्रेडआव लानायमोन नोंथांमोना बे ट्रेड बायदिनो नोंथांमोना बेवहाय पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुंदों। अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय मोनसे खोथाखौ मोनथिनानै लानाया जोबोरै गोनां जे बेवहाय नोंथांमोना एग्जामिनेसन फिस होनो नांगोन। स' बेवहाय दानिया सोर बबे केटेगरिनि थाखाय बेसेबां एग्जामिनेसन फिस थागोन बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों। एप्लिकेसन फिस बेवहाय 100 रुपिस थागोन आरो बियो रिफान्डेबल नङा, नन रिफान्डेबल। स' बेवहाय दानिया नोंथांमोना नुनो मोनदों SC ST बा PWD बा वुमेन एप्लिकेन्ट बिथांमोननि थाखाय बियो जेबो फिस होनांगौ गैया। नाथाय जायफोर बिथांमोनानोखि जेनेरेल केटेगरिनि बिथांमोना 100 रुपिस पेड खालामनांगोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना बेखौ अनलाइननि गेजेरजों पेमेन्ट खालामनांगोन होननानैबो बेवहाय फोरमायनानै होदों। पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ माब्लासिम थागोन। स' बेवहाय फोरमायखानाय बायदि नोंथांमोना नुनो मोनदों स्टार्ट जादोंमोन थांनाय 2 नभेम्बर 2021 खालार खालि आरो बेनिफ्राय लास्ट डेट महरै बेवहाय होखानाय जादों 1 डिसेम्बर 2021 खालारखौ बेखौ लास्ट डेट होनाय जादों। स' नोंथांमोना बिनि सिगां बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेफोर पस्टआव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बे पर्टेलाव फैनांगोन। स' नोंथांमोना बे पर्टेलखौ मोननो थाखाय टाइप खालामनानै होब्लानो जाबाय rrcpryj.org लिरनानै नोंथांमोना बेबायदि सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। बिनि उनाव नोंथांमोना बे पर्टेलाव सफैनो हागोन। बिनि उनाव नोंथांमोना दानिया आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना बेवहाय नटिफिकेशनखौ डाउनलडबो खालामनानै लानो हागोन। स' नोंथांमोना बे आगदाथिंजाय नुनो मोनदों नटिफिकेशन, बेनिनो गाहायाव नोंथांमोना डाउनलड नटिफिकेशन दङ। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोना बेनि जि नटिफिकेशन नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोननि जि बे नटिफिकेशना बेवहाय डाउनलड जानानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेनिनो गाहायाव नुनो मोनदों अनलाइन फर्म, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायानो लोगो लोगो नोंथांमोननि मोनसे फर्म बेवहाय गेवनानै फैगोन। स' नोंथांमोना बेबायदि क्लिक खालामनानै बेबायदि पेज गेवनानै फैगोन। नोंथांमोना बेवहाय दानिया नोंथांमोननि जि एप्लाइ खालामगोन बेनि थाखाय नोंथांमोना बेवहाय रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो नांगोन। स' जायफोरानोखि सिगाङावनो रेजिस्ट्रेसन खालामखांबाय बिथांमोना बेवहाय लगइनबो जानो हागोन। नोंथांमोना दानिया बेवहाय नोंथांनि ID आरो नोंथांनि पासवर्डखौ होनानै बेवहाय नोंथांमोना जायफोरानोखि दंखायो बिथांमोना बेवहाय लगइन जानो हागोन। आरो जायफोर बिथांमोनानोखि गोदान बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों डाउनलड नटिफिकेशन आरो इन्सट्राक्शन बिफोर, नोंथांमोना बे मोननैखौ नोंथांमोना जुदि फरायनोब्ला फरायनानैबो लानो हागोन। आरो जुदि नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेवहाय निउ रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। निउ रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो
नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनो थाखाय हागोन। खालामगिरि बिथांमोननि थाखाय बेबायदि फर्म गेवनानै फैगोन। दानि नोंथांमोना नोंथांमोननि आइटिआव लानाय ट्रेड आरो बेबायदिनो नोंथांमोना रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होलायलायनो गोनांथि गैया। नोंथांमोना बेवहाय नोंथांनि नाम, नोंथांनि डेट अफ बार्थ आरो नोंथांनि मबाइल नाम्बार आरो लिगेल इमेल आइडिखौ होनानै नोंथांमोना बेवहाय मोनसे सेन्ड अटिपि नोंथांमोना होनो हागोन। बेनिफ्राय अटिपिखौ मोननाय लोगो लोगो नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय साबमिट खालामनानै होनो नांगोन। अब्ला नोंथांमोननि जे रेजिस्ट्रेसन बेबायदि जानानै फैगोन। बिनि उनाव नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन गोरलैयैनो।